गिदिर सान्थौगिरि बिथां सक्रेट्सआ बुंदों, I am a citizen not of Greece but of the world. बिथाङा बे बाथ्राखौ मानो बुंदों? जोङो बिनि सायाव मोजाङै बिजिरोब्ला नुगोन जे जोङो सुबुं हिसाबै जोङो बुहुमनिसो सासे नोगोरारि। अबेबा मोनसे पार्टिकुलार कान्ट्रिया, अबेबा मोनसे पार्टिकुलार प्लेसआ, बबेबा मोनसे पार्टिकुलार जायगाया उनावसो फैयो। जोङो जुदि सारा मुलुगाव सुखु आरो गोजोनखौ लुबैदोंब्ला जोङो मुलुगनिसो सासे नोगोरारि जानांगोन, बबेबा मोनसे हादरनि नङा। अब्लासो जोंनि सारा मुलुगानो मोनसे हादर जागोन आरो सारा मुलुगनि जोङो सासे नोगोरारि जागोन। जेब्ला सारा मुलुगानो मोनसे हादर जागोन, सारा मुलुगखौ नोंथाङा मोनसे हादर हिसाबै नायनो रोंगोन, साननो रोंगोन, अब्लासो जोंनि मुलुगा मोनसे न'खरसे जागोन। जेब्ला न'खरसे जागोन, जोंनियाव अनलायनाया बांसिन फैगोन। जेब्ला न'खरसे जागोन, जोंनाव बुजिलायनाया बांसिन फैगोन। जेब्ला न'खरसे जागोन, जोंनियाव गावजों गाव मुगैलायनाया गैया जागोन। जुदि जिउआव आरो मुलुगाव नोंथाङा गोजोन आरो सुखुखौ लुबैदोंब्ला मुलुगनि सासे नोगोरारि जानो नाजानांगोन। गिदिर सान्थौगिरि जोंनि बे सक्रेट्स बिथाङा, सक्रेटिस जायखौ होनना बिथाङा जे बुंलांदों जे I am a citizen not of Greece but of the world। बे बाथ्राखौ जोङो खोनानानै आरो मोनथिनानै जोङो बे बाथ्राखौ साननो हायो।